Halo logoफोर आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय दायो नै अखा हादों आरो एसे अब्लाबो बेरायनो फैलायबाय आरोना बाहेरायाव ओंखारबोलायबाय माने एसे मायावबा खामानि दं नालाय लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामना होदो सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर दाना आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै नायलांबाय थादो दायो थांगासिनो आरोना नै ओरैहाय बङाइगावआव फैदों आरो अखाबो हादों अब्लाबो जोङो ओंखारबोबाय आरोना थांगासिनो दङ जोङो ओरै बङाइगाव अखाबो हादों आरोना बङाइगावखौ हाबदों होनबाथाय ओरैबायदि फिर जाखायो आरोना बिब'आ लेखा लायो मोनबोबाय स्क्राब बुक गारिखौ ओइयाव दोनबाय आरोना ओमफ्राय बिशालाव हाबनो नागिरदों आरो एसे नै मोजां दं आरोना बेयावनो मोनबायदि मोनदोंहाय आङो बेयावनो गाखोनोनो हायाहाय गोजौआव गाखोबावबाय आरो जोङो मानोथो फैनांगौ नोंलाय नै फिसालाया गाखोनो हाया आंबा हाया आथिं सासिगारो ओरैहाय बै आरो नै टावेल दरजा पर्दा नायनो नागिरदोंमोन आरोना टावेल फिसाखौ लांनोसै मोनसे आरो माबायदि এই মালটো ওপৰত থব লাগিব বহুত আছে ন नानि फैया कालारा माबायदि बिशाल सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरो जोङो नै बिशालनिफ्राय फैफिनबाय जोङो गारिखौ ओइयावनो दोनथ'नांबाय आरोना पार्किंआनो गैया जायगा एकदमबारे दोनबोबाय आथिं साबायनो ओमफ्राय नै हटेलाव जोङो अखा हादों नै ओमफ्रायो जों हटेलाव ओंखाम जालांसै आरोना टाइमा 2टा बारबावबायसो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जेरावबो बेरायनोबो लांनो रोंला नालाय हटेलावनो ओंखाम जाहोलांसै आरो बिराद जानो लुबैयो नै ओंखाम हटेलाव अखा हानायाव नै थांसै हटेलाव हाबफैबाय टाइमा दा जाबायना ब्लक जालांसै आरोना ओमफ्राय जेरावबो बेरायनो लांनो रोंला अखा हानाय बोथोर जाबाय नालाय लोगोफोर हटेलाव ओंखाम जाहैनोसै आरोना ओंखाम जानो हाबफैबाय नै जोङो माने हटेलाव हाबदोंमोन आरो ओमफ्राय मायाबा जोब्बायनो ओंखायनो जोङो फैबाय आरोना जोङो दायो स्ट्रिट फुडआव फैबाय आरो हटेलाव जानोसै आरो दायो जों ओंखामा मोनफैबाय ओमफ्राय फिसालाया गावनो जायगा आवग्रिगासिनो आरो गावनोबो लागासिनो yang bisa saya
Ama. Nấu nè. Khăn khăn. Rồi, các bạn thấy việc phần này phải giả khăn khăn các bạn này. Khăn này tôi đã nấu rồi. Không, lasi. Oke, kita lalainya doa aja. Ada mentai sikat selagi ada nak. Habis suai. Hah? Một cái váy này, cái á. Này, váy này, ayu apa ya? Dosnya zirana này, mana res lananya ada, kantal besar nasi. Ngapa biar daya force dah bagam, berarti mun genar na. Angga mun batai sana bayar kantal itu mun kesan bayar yang ketang kono itu tahu menang haram na. Mun batai angga di sana bayar angga mun kesan kata ada na, ketang itu sayang Mereka itu dah di serius lah nasi ada na, dah mungkin dengar lah. Sampai daya terus serius lah kan ini nozan nasi ada. Nah, kantal tu sana di jelas ada. Terus mana serius lah na, ibarat sana nasi ada ni di jelas baik. Ini mudah negaranya, nunia dan tawa kantaman, sebab ini saya saja sekedar ini. Ketang khusus ketemu dengan lain, kaza nasihat dan akam bertemu dengan dia. Dan nasihat ada ya, mawai di singau, terus bawa kacau. Ayo, bas. Ini durasi mudah negaranya kita. Mozang ni pekurayu, pekura ketang sakai. Tarik boleh. Bis hais ni tu. Con coklat kaya. Ada kan orang dah sebenarnya na. Terus apa? Galbat. Saka. Pekura ni, bani mana ni beldang ni di saska. Kau kerjaan saya kawan kau. Ini video kau nak bicara tentang jelas apa? XP dollar kau mungkin sih ke?